फाथैलाय बिसिनो गोनां हौवायानो फिन नांनानैसो गोलैबाय दा फाथैलाय बिसिनाया बोरै जाबावगोन मा नोंसोर फाथैलाय बिसिनाय खामानिबो एसेबां गोरलै बायदि मोनदों नामा हो गय जानायाव जेरै फाथैखौ नांगौखिनि खावख्लाबसे बिसिना जायो बेफोरबायदि मोनदों नामा नोंसोर फाथैलाय बिसिनायखौ आच्छा बेयाव मा जादोंमोनलाय अलंबार नों खर' गिदिंनानै गोलैदोंमोन बेयाव बांद्राय मानसि जाबायना गरमाबो बारा थौदो थौ अलंबार आं नोंखौ हमनानै न'सिम लानानै थांनोसै थौदो आयु लाजिनो रोङै हिन्जाव मा जेंना थाखि बिलाय मा बुंखो नों आंनि न'सो थांनो लिंहरदों आं जेबो जायाखैथ' आं जेबो जायाखै ना नों आंनि हिन्जावबाव ना आं नोंनि हौवाबाव जेबो सोमोन्दो गैला दिनै फाथैलाय बिसिथारगोन कि बिसिथारगोन हेलौ मा ओइ दावखा गोमथाया एक्सिडेन्ट जाबायनो मा गोमथाया एक्सिडेन्ट जाबाय बिदिब्ला फाथैखौ सोर लाबोबावगोन हामदों साला मोजां मोनदों आं मालाय हौवा हिन्जावखौ नों फाथैलाय बिसिना होनो नागिरग्राना दाना गावनि हौवायाबो खैफोदाव गोलैदों दा औ थांगासिनो दावखा नों दानो थांदो थां आयै हौवानो माबोरै मा जाखो राव फैगासिनो नोंनि सेराव आयै गोमथाया एक्सिडेन्ट जाबायब्ला फाथैखौ सोर लाबोबावगोन फाथैलाय बिसिना जागोन ना जाला आं मिथिगौ फाथैलाय बिसि होथारनाय नङा इसोरा जोंखौ माब्लाबाबो जुदि इसोरा जोंखौ फाथैलाय बिसि होनो गोनांमोनब्ला गोमथाया माब्लाबाबो एक्सिडेन्ट जानाय नंथारामोन ओइ बोरायफोर नोंसोर माखौ नायबाय थाखो थांफिनदो थां गावबागाव न'आव जोमै बिसोरो जेरावबो थाङा बिसोरखौ आंनो लिंदों आरो फाथैलाय बिसिनासो गारथारगोन मा गोमथा गैया होननानै फाथैया बे संसाराव गैला नामा माहाय आदैमोन आमायमोन नोंसोरनि हिन्जावफोरजों नोंसोरखौ फाथैलाय बिसि होलायबा नोंसोर माबायदि मोनगोन हो खोनासं बेयाव नोंसोरनि मानसिया लिंदों होननानैसो जोङो फैदोंमोन जोंखौ बेफोरबायदि एसेबां लायनो नाङा जों नोंसोरनि जेबो धार जाखायाखै थांफिनदोनि जोङो थांफिननायानो मोजां जासिगोन ओइ अलंबार माबायदि नोंलाय सासे हिन्जावखौनो फाथैलाय बिसिना गारनो हाथारासै माबायदिसेबां लरग'खौ फुवार नोंसोरो गोसो जादों होननानै आंखौ फाथैलाय बिसि होनो नागिरबानखि आं एसेबां गोरलैया मानिगोन मा नों आंखौ बजबना लाफिनगोन बायदि मोनदों नामा दिनै फाथैलाय बिसिनो हायाखै जानो हागौ गाबोनलाय समफोरलाय नोंसोरो जेसेबांखि गोहो बोलो बाहाया मानो थेवबो नोंसोर आंखौ हाया आरो खोनासं जरि नोंसोरो अलंबारखौ आंनिफ्राय बोखायो अब्ला नोंसोरनि धन दौलत जेसेबां दङ गासैखौबो आंनि मुङाव लिरनानै हो बेनि उनावसो आङो अलंबारखौ नागारनांगौब्लाबो नागारगोन फाथैलाय बिसिनांगौब्लाबो आं बिसिगोन अलंबार बे बोरमा फाथै जेसेबांखि रोन'आ मानो रोन'बाय थानो हो फै बेहा न'आव जायगा गैला दिनै फाथैलाय बिसिनो हायाखै मा जाखो गाबोनथ' जागोन फैदो अलंबार बेखौ नायबाय थानो नाङा जों नोंनि थाखाय गुबुन राहा लामा लागोन फैदो अलंबार थांसै फैदो बहाथो आंखौ फाथैलाय बिसिग्राया बहाथो जेरा थांफिनजोबनांबाय माथो आंखौ कि फाथैलाय बिसिनो हाग्रा बिसोरो आंखौ खम बुस्थु सानो नामा बिसोरो नायनि आंखौ माब्रै न'आव सोआ बिसोरो देरहा माबायदि लासिंसिं खालामखो नोङो दिनै औ नोंगौथ' आरो फाथैलाय बिसिलायनो होनैनो बहाथो फाथैलाय बिसिनायानो जायासै माथो नोंथ' जोंखौसो लासिंसिं खालामबाय न'खरनि मानसिफोरखौसो लासिंसिं खालामबाय नोङो बहाथो नोंनि फाथैलाय बिसिनो नागिरनाया एसेबां लोरबांमोन फाथैलाय बिसिनो नागिरदों रेडि लानानै थाबफाखा बे हिन्जावजोंनो फिदिं जाबाय नोङो मा खिजानोबा मालिकखौ लाबोनो होनांगौ नोंसोर जेबो जिंगा दासि दिनै फाथैलाय बिसियासै होननानै मा बेखौ आं जिउआव बजबनानै लाफिनगोन बायदि मोनदों नामा नोंसोरो फाथैलायखौनो बिसिनो हायासैब्ला बियो दिनै फैनानै न' सिङाव हाबना थायोब्ला नोंलाय मा खालामगोन फैथोंलाय माबोरै फैयो बियो आंनि न'आव फै नोंजोंबो जेबो जाया लरग'सो मानसियानो साला फाथैलाय बिसिनो नागिरग्रा बियो जोंखौसो लासिंसिं खालामबाय नों रायजोफोरनि सिगाङाव लाजिनायसो मोनबाय आं बे अलंबारनि फाथैलाय बिसिनायखौ सि लासिंसिं खोनासंलाय दिनैथ' फाथैलाय बिसिनाया जायासै दिनै नङा गाबोन जेरैखि जेब्लाबो आं फाथैलाय बिसियै थानानैसो गारगोन नै नोंनि साननाया औ नंगौ बेनिखायनो दा जोङो मोनसे बुद्धि बाहायनो नांगोन दिनै जोङो बेखौ न'आव लाबोना दोनफैनो नांगोन मा होनखो न'आव लाबोना दोनफैनो जावलिया जाबाय नामा नोङो ओहो आं जावलिया जायाखै आं थिगखौनो बुंदों दिनै जों बेखौ न'आव लाबोनानै दोनफैब्लासो जोङो बेखौ गाबोन फाथैलाय बिसिनाय समाव मोनगोन नङाब्ला बियो बबेयावबा थाखोमानानै थाहैयोब्ला जों बेखौ बबेयाव नागिरना मोनो आरो जोंनि फाथैलाय बिसिनो नागिरनाय प्लाना बोरै जाफुंनो अबयसे बेबो नंगौ औ सोरांस्रि बेनिखायनो आं दिनै हरसेखौल' जेन तेन बिजों गोरोबनानै थाफ्लानोसै आरो नोंसोरो गासै गामिनि मानसिफोरखौ खोथा होफिनबावदो आरो नोंसोरो फाथैखौ जगार खालामनानै दोनदो गाबोन अखा नायब्लानो फाथैलाय बिसिनाया जाथारगोन आं प्लानिंखौ बारा मोजां मोनासै दै दिनै हरसे गाहाम नों हिन्जावजों थानानै नोंनि गोसोआ आरो लरसर जानाय नंबावाथ' दिनै लासिंसिं खालामनाय बायदि आंखौ गाबोन लासिंसिं खालामनो नागिरबावाथ' नोङो नोंसोरो जेबो बुंनोल' नांला नोंसोर आंनि खोथाखौल' मानिदो नोंसोर जगार खालामजोबदो गाबोन फुङाव जेरैखि जाया जाथारगोन औ देरहा जोंनि नायगिरिफ्रा जोंखौ गाज्रिसो मोनथिगोन गासिबो फाथैलायखौनो बिसिनो होखादों आरो नों जुदि फाथैलाय बिसियाब्लाना नों नायगिरि रावजोंबो मोजां बुंजानाय नङा नों जों बेखौ फाथैलाय बिसिनानैसो गारथारथारनांगोन
बिसिगोन होनबा माखौ नोंसोरबो बुजिया थांदो नोंसोरो आं दायो जोमैखौ लानानै फैनोसै देरहा अलंबारनि बुंनायखौ दिनै खनसे जों मानिनानै नायबावनोसै गाबोन फुङाव बे फाथैलाय बिसि मारनो हायो ना हाया जों नायथारनोसै दे बिदिब्ला आं जगार खालामहैनि आरो खोनासंलाय गोमथाया एक्सिडेन्ट जादों होननानै बुंदोंमोन नायनो थांगोन नामा सोरांस्रि थांनोथ' नांगौमोन दा हनै न'खरावबो गोबां खामानि गोलैनानै दङ दा मा खालामनो दे दिनै थांथ'ला बिदिब्ला गाबोन फुङावनो फाथैलायखौ बिसि होखांनानै जोङो सानैजों गोमथाखौ नायनानै फैनोसै आरो आंनि लोगो ददेखौबोथ' आं बावगारनानैसो दङ बेसेरा आं बेखौ दाखालि गाज्रि रावै बुंहरफ्लांबाय न'खरावबा मा जादोंमोन थाखा फैसा दंनाबा गैयामोन हस्पिटालाव दंहैयो आं बेसेबां अन्थाइ बिखा जानानै थाबाय खम दुखु मोननानै दङ बे ददेया देरहा गाबोन सानैखौबो नायहैगोन दे गोमथाखौबो आरो ददेखौबो जानांगौ ददेया फिसा मोनबाय दायो जागोन दे सोरांस्रि नायगिरिफोर दिनैबो जोङो अलंबार आरो जोमैखौ फाथैलाय बिसि होनो हायासै नोंथांमोना गासिबो बुंदोंमोन फाथैलाय बिसि होथार होननानै लोगोफोर फाथैलायखौ जों बिसि होथारनोनो दाबो राजि नाथाय जोङो मोनसे समयसानि थाखाय फाथैलायखौ बिसिनो हाथाराखै लोगोफोर गाबोन फुङाव जेरैखि जायाब्लाबो फाथैलायखौ जोङो बिसि होथारसिगोन लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय मानो आं दिनै भिडिअखौ गुसुं लाबोखो लोगोफोर खोन्थानि आं खोन्थाखाबाय लोगोफोर नोंथांमोननो आं सासे हाबा जानाय आरो आंहा 6 दाननि हौवासा सासे गथ' दङ होननानै दा आंनि गथ'आ जोबोद लोमजादों लोगोफोर बिमाखौनो नागाराखै दा आङो गथ'नि लोमजानायनि थाखायनो भिडिअखौ गोलाव लाना फैनो हायासै जाब जुब लाबोबाय दिनै फाथैलायखौ बिसि होथारगौमोन बे समयसानि थाखायनो आङो फाथैलायखौ बिसि होनो माने फाथैलाय बिसिनाय समसिम आं थाहैनोनो हायासै बेनिखायनो दिनै भिडिअखौ आद्रा खालामनानै दोनबाय लोगोफोर नोंथांमोना गाबोन नुनो मोनथारगोन फाथैलाय बिसिनायखौ नोंथांमोना जेरैबायदि बुंदों बेबायदिनो जागोन दा जोबथाथाराव मोनसे खोथा बुंनो नागिरबावो आङो गोबाङानो बुंदों आब' नोंनि फिसालानि चेनेलखौ मोनाखै लिंकखौ हो होननानै बुंदोंमोन लोगोफोर आंनि फिसालानि नामा इरस दैमारि दा बिनि चेनेलनि नामखौ इरस दि एभ्रिथिं होदों नोंथांमोना इरस दि एभ्रिथिं बोनानै नायब्लानो मोनगोन आरोना लोगोफोर दा आंनि फिसालाया उन्दै बैसोनि गथ' बियो दायो जेबो खालामनो हाथ'वा बिनिखायनो बिनि जेबो बेफोरबायदि मोजां भिडिअ गैथ'वा अब्लाबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन बियो जेब्लासिम जेबो खालामनो हाथ'वा बिदिनो जोङो इरस दि एभ्रिथिं चेनेलाव गोबां बायदि भिडिअ हगारगासिनो थेवबो नोंथांमोना बेखौ नायनो हागोन बियो जेब्ला देरगोन एभ्रिथिं बिनि चेनेलाव फैगोन नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर आंनि फिसालानि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जागोन नोंथांमोना थांनानै नाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे उरला पुतुलाखौ जायफोरा दाबोसिम साबस्क्राइब खालामाखै खालामदो आरो दिनैनि भिडिअखौ नायनानै माब्रै मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो लोगोसे गाबोननि फैनो गोनां भिडिअखौबो नेदो आरो लोगोसे गाबोननि दिनाव फाथैलाय बिसिथारनांगौ नोंथांमोना बेखौबो सापर्ट खालामनानै हरदो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय दे लोगोफोर बाय बाय